नंखाय बे बिटिआरनि थाखाय जोङो खस्थ' भुगिनाङामोन। नंखाय बे बिटिआरनि थाखाय जोङो जेल जानांगौ दरकार गैयामोन। नंखाय बे बिटिआरनि थाखाय जोङो हाथियार लानानै सोमावसारनांगौनि जेबो गोनांथि गैयामोन। बे बाथ्राखौ बुंदों सोर? नोंथांमोना निश्चय फारि फारि जोबजासिम भिडिअखौ नायलांब्ला बुजिनानै लागोन आरो मिथिगोन होननानै आं निश्चय आसा खालामो। जाय हक गिबियावनो आङो बेखौसो सानो, नाथाय जोंखौ मानो फुथुला खालामदों? जोङो मा? जोंबोथ' मोनसे समाव सोमावसारबोदोंमोन। जोंबोथ' मोनसे समाव सरकारनि एगेन्स्ट जानानैबाबो जोङो थाखोमा गावनि जिउखौ एरसो गोबां रायजो राजानि थाखाय दुखु खस्थ' सैबोनांगौ गोनां जादोंमोन। दिनै मानो जोंनि बेफोरबायदि खस्थ'खौ बुजिदिया? आरो सोर बुजिदिया? निश्चय नोंथांमोना जोबजासिम फारि भिडिअखौ स्किप खालामालासे नायलांब्ला बुजिनानै लानो हागोन होननानै आं आसा खालामो। दानिया थुदो बिदिब्ला जोङो मेन दिनैनि टपिकफोरखौ नायनानै लादिनि आरो गोथौ मेलेमजों साननानै जोङो बुजिनानै लाहैदिनि। केसखौ उइथड्र खालामनानै होआखै। दिनै केस गानांगौनि थाखाय कयकजना सासे सानैया थाइसे थाइनै बियोबा बिसोरनिफ्राय मोनखाया। आरो लोगोसे जोङो जेलाव थानाय बिथांमोनाबो दिनैसिम गजायाखै। मानो होनना बुंबा गावबागाव पकेट मबिलास नङामोन बियो। हारिनि जाथिनि थाखाय मोनसे बर'लेण्ड आन्दालन खालामनायनि थाखाय गासिबो खस्थ'खौ मोनजोबदों। बे हिसाबैनो जोङो गासैखौबो मावफुंजानायखौ लुगैयो। आरो बेजों लोगोसे दिनै जेन'बा मार्टार्स फेमिलि होननानै बुङो एकेसिया, जायखौ होननानै बुङो बर' जाथि बा बर'लेण्डनि थाखाय नांबोनानै दिनै बिथांमोना मुंख्लं जालांबाय। आरो बिनि मुंख्लं जालांखांनायनि उनावहाय दिनैहाय एकेसिया होननानै बुङो। बे एकेसियानि मिनिङानो जाहैबाय बिमा बिफाया खस्थ' खालामनानै गावबागाव फिसाखौ खांनायजों लोगोसे गावबा गावनि फिसानि सायाव बयहाबो मिजिं थायो बा थांखि थायोमोन बा टारगेट थायोमोन। बेजों लोगोसेनो दिनै फिसाया थैलांदोंब्लाबो दिनै बे एकेसियाखौ मोनोबा हयथ' बिमा बिफाया बोराय बुरिबाबो दिनै जेन'बा बोराय बुरि लांनायजों लोगोसे दिनै फिसानि जेन'बा माबा मोनसे नेरसोनखौ लुगैयो। दिनै बेखौबो मावफुंनो हायाखै। बेखायनो जोङो गोथौयै गभर्नमेन्टनिसिम दिखार नांनानै दुखु मोननानै जोङो दिनै बार मिडिया लाबाय थानाय जादों। बेजों लोगोसे आं बुंबावगोन, मानो होनना बुंबा एनडिएफबि खौ फुथुला खालामदों। फुथुलानि मिनिङा मा? बयबो बुङो फुथुला होननानै, नाथाय जोंहा फुथुला जाबाय एनडिएफबि हिसाबै, नाथाय गावस्रा दखानदार जाबाय। दखानदारासो फुथुलाखौ फानगोन। नाथाय फुथुलाखौ फाननायजों लोगोसे सोर बायगोन फुथुलाखौ सासे गथ' गोरलैजों गेलेहोनो थाखायसो बायो। दिनै एसेबां गिदिर मोनसे संगठन, मोनसे एनडिएफबि आफादखौ थगायनानै दिनै एकर्ड खालामहोनानै दिनै एनडिएफबि बे गथ' गोरलैजों गेलेग्रा फुथुलाजों समान रुजुनानै लानाया बिराद गोरोन्थि बिसिना। बेखायनो जों सोंखारिबाय थागोन आरो मानसिफोरनि सिगाङाव बेखौनो जों मबिलाइज खालामबाय थागोन। मानो होनना बुङोबा जोंनि मेन थांखिया जाहैबाय जोंना बिटिआर नङामोन। जोंनि थांखिया जाहैबाय बर'लेण्ड आरो बर' जाथि हिसाबै बयबो थांनानै थालांनांगौनि थाखायसो जोङो नांदोंमोन। नंखाय बे बिटिआरनि थाखाय जोंबो हमजानानै दिनै हा हु फाननाङामोन। बिटिआरनि थाखाय नंखाय बिटिआरनि थाखाय जोंबो दासिमबो गखांनानै मोनसे सान्ति सक्ति होननानै बुंदों। नाथाय जोङो मिथिनायाव बियो असान्ति सक्ति होननानैसो जोङो सानो। बेखायनो जोङो खावलायहरगोन बिथांमोननिसिम, जाहाथे सान्ति सक्तिया जामारबायब्ला दिनै सान्ति भाबै जोंखौ दोननो रोंनांगोन। जोङो दिनैसिम बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव दिनैसिम जोङो कर्ट गानाङो। जों बहा मोनगोन बहा मोना, जोङो बेसेबां खस्थ'जों सोलिनांदों। दिनै बे हिसाबै जोङो बेखौल' बुंगोन, दिनै बिटिआर गभर्नमेन्टनिसिम जानुवारि मासाव होगोन बा 22 फेब्रुवारि मासाव रायलायगोन होननानै बुङो। नाथाय फेब्रुवारि मार्च फैयोब्ला बेनि उनाव केन्डिडेट डिक्लेयार होगोन। बिनि उनाव जोंनो अबे समाव होगोन बिसोरो नंगौखौ बुंदों ना नंखायखौ बुंदों। जेब्लायबो जोङो खोनायो मिडियानि गेजेरजों बिराद सान्ति बिराद गोजोन फैबाय होननानै। नाथाय गोजोन फैयैखौ रायजो राजाफ्राबो नुदों। आरो साफ्रोमबो एनडिएफबिआनो दिनै रावबो गोजोन थासारि हिसाबै गोजोनै रावबो थानो मोनाखै आरो थानोबो हायाखै। मानो होनना बुंबा अखा नायबानो सोरनिबा केस, अखा नायबानो सोरनिबा समस्या, अखा नायबानो सोरनिबा जेंना, जों बेसेबां कन्ट्रल खालामबावनो होननानै दिनै जोङो बेखौ लानानैनो दिनै जोङो बार मिडिया खालामबाय थानाय जायो। बे मिडियानि गेजेराव बुङो बिसोरो सरकारा मिडियायाव दा ओंखारसै, प्रेस मिटआव दा ओंखारसै। नाथाय जोङो जोंनि समस्या इसिबां माने जेंनाखौ जोङो मोखां खाथेनानै जोङो बोरै बाख्नायनांगौ? जोङो बाख्नायनोबो हागौ, नाथाय जोंहादि गाबोन अखा नायबानो जोंहा माखासे जेंनाया नुजाफैयो। जोंहा कर्टआव थांनाय, अबेबा केस मारिनाय, अबेबा उमुगाव थांनाय, जानाय लोंनाय थासारि समस्या, जों बेखौ जेरै फुटबल बादि जों जोगारनांगौ। आङो फुटबल साननानै जोगार हरनोसै हाग्रायाव, नाथाय बे बलखौथ' आंनि होननानै साफ्रोमबो न' खाथि खालाना सिनायजोबो, मिथिजोबो। बे बलखौथ' आंनो खनखांनानै होफैगोन ना? होमबा जोंखौ मा खालामनो नागिरदों? बेखायनो जोङो लुगैयो सरकारनिसिम मोजां मावनो हायोबा मावथोंसै। जोङो मोजां मावोबा गोजोननाय होगोन,
नाथाय मोजां मावाबा जोङो नंगौ बै समनिफ्राय जोङो खोनादों सासे दखानदार होननानैसो जोङो मिथिगोन मानो होनना बुङोबा NDB-खौ दिनै फुथुला बाहायनानै दिनै फुथुलाखौ फानै सासे दखानदारा फुथुला फानै गावस्रा रां आरजि न'खर खुंगासिनो दङ नाथाय बै फुथुला हिसाबै फुथुलाया मानसिसो जोङो खिन्थु जों फुथुला नङा नाथाय जों माजों सोलिगोन जोङो बेखौनो होनगोन फैबाय थानाय समाव जुदि फैबाय थानाय समाव जोङो जानुवारि 27 तारिखनि गेजेरावनो जोंनि मोनफ्रोमबो समस्या जेंना बा रिहाबिलिटेसन गासैखौबो जोंनो मावफुंजोबनानै होआबा जोङो बेखौनो बुंखाबायना दाखालिबो बुंदों सिद्दायै जोङो BPF-आव जगदान जागोन होननानै जोंबो जाया एसे गिदिर मोनसे संगठननि मानसि जानानै मोनसे आफादनि मानसि जानानै NDB जानानै एकर्ड लाबोनानै दिनै गोदाव सोराव जानांनाय हिसाबै जोंबो जाया जोंबो बिथांमोनखौ जाहोआ बेनो बे केस सालायनांगौ रिहाबिलिटेसन होनांगौ गासिबो जेलाव थानांगौ NDB-नि खामानि मावनो होननानै दायथ' लानाया जाहैबाय दिपेन बर' सार गबिन्द सार आरो बेजों लोगोसे जोंना एकदम सिनियर फेरेंगा सार दङ बेखायनो आङो बिसोरखौनो खावलायहरनो हायो आरो बुंनोबो हायो बिसोरनावनो दायथ'आ साथामानो लाजोबखादों बिथांमोना राजनितिक बाहाबै बेखौल' बुङो मानो होनना बुंबा ओरैबारै स्लेब बेखौनो माने दानखे माने फोजोबनो नागिरो गासिखौबो बुरखाय नेनानै थाहोनानै फैबाय थानाय समावबो भटखौ जोंनिफ्राय मोनजोबो बेखौ लाबालब खालामगासिनो दङ दासिमावबो जोबनायनि लामायाव गैया आरो आङो जेलाव थानाय NIA-आव दङ बिसोरखौबो गबोगोन आं बेखौ नुहुराखै मानो होनना बुंबा जेलाव थानाय मानसिफोरा गबोजोबोब्ला हयथ' जोंना रन्जन दैमारि सार दं नालाय रन्जन दैमारिखौ बिस्रा गिनाय दङ आरो बेजों लोगोसे बिसोरो जोंथ' नुवाखै मावनायखौ खिन्थु निउस पर्टेलावथ' बुङो दिनैसिम 3-4 बोसोर जाबोबाय जुदि गोसो होसारनानै गोसो गोथारै जुदि मावनायमोनब्ला मानसिखौ मानसि हिसाबै अननाय दंमोनबा NDB-आ इसेबां आलाय सिलाय जानानै दिनै गाज्रि माखासे समस्यायाव दङ बिनि सायाव बिसोरो आय होननाय दङमोनब्ला दा बियो 3 बोसोर गाहाम नाङामोन बियो मास मोनसेनिल' खामानिमोन रां मेनेज खालामनाया जायहा बोलो दङ बेखौ एसे एनैखौ नायो नंगौ नाथाय बेल'नो मिडियायाव ओंखारनो मोना बे बाथ्राखौ बुङो बिसोरो दा मिडियायाव ओंखारनायनि बेलायाव बिसोरो हरो नंगौ कयेकजननो जायफोरा गं दङ बेनो एसे एनैखौ हरो नाथाय बिसोरनि बे केसखौनो 5,000 10,000 हरनायजों जेबो सलिया बियो थांनाय फैनायावनो जोबो बेजों लोगोसे उकिलाव होनायावनो जोबो दिनै कयेकजनफ्रा दिनै हा हु गैला जेबो गैला धोन सम्पति जेबो गैलांला मायाव मावनानै जालांगोन बिनि थाखाय अरायसम बिसोरो सिन्था खालामनाय गैया आं बेखौनो फोरमायो बिथांमोना मा बुंनो माने जोङो मिडियानि गेजेराव नुजोबखायो आजिखालि बयबो जाम्बा गैला मानो होनना बुङोबा गासिबो निउस पर्टेलाव नुजोबो बियो मोनसे लफायनाय मानो होनना बुङोबा बिसोरनि साख्रिया खय फालाखो ओंखारो खय फालाखो जोबो इलेक्सन खाथि सफैयोबा बिसोरना साख्रिया ओंखारबाय थाखायो बिथांमोननि बैफोरबायदि इलेक्सन खाथियावसो साख्रि ओंखारनाय एबा साख्रि होनाया बेयो जादों मानसिफोरखौ फुस्लायनाय मानोना बिथांमोना जेबो उफाय गैखाया बे इलेक्सन खाथि समाव रां रुफा राननानै होआब्ला माबा मोनसे अनसुंथाइखौ होफ्लायाबा माबा मोनसे साख्रि बाख्रि दिहुनना होफ्लायाबा जेबो उफाय गैया नङाबा बिथांमोना भट मोनगोना बा इलेक्सनाव देरहागोना बेयो रोखाखा होननानै बिथांमोना बेखौ मोजाङै मिथिखागौ बेखायनो दिनैनि दिनाव बिथांमोना इलेक्सन मोखाङावसो माबा मोनसे अनसुंथाइ रानफ्लानाय माबा मोनसे सहाय होफ्लानाय माबा मोनसे साख्रि बाख्रि दिहुनना होफ्लानाय माबा मोनसे आसनिखौ गोख्रों खालामना होफ्लानाय बे बिथांमोननि खर'आव गोरलैयैनो माने साननानै लाखानाय माइ दायो नोंथांमोना जोबथारनायाव फैनानै सोर फुथुला खालामजादों आरो सोर फुथुला खालामदों NDB आफादखौ नोंथांमोना निश्चय बुजिनाय मोनबाय नंगौ बे बाथ्राया सियर NDB आफादखौ जोबथा माने फुथुला बायदि खालामगासिनो दङ आरो लोगोसे जों गासै रायजो राजाखौबो मेगनाव हाद्रि बाला सारनानै जिस्रि गोसोजों खाथेना होनानै जोंखौ गासैखौबो माने जेरै फांखाया गिदिङो गोजौआव सुइस थुना होयोब्ला थिग बेबायदि जोंखौ गासैखौबो संसारखौनो फिदिंगासिनो दङ मानो होनब्ला सोर फिदिंदों दायो जिथुनाखि रुलिं सरकाराव दङ जाय गभर्नमेन्टखौ लानानै सालायगासिनो दङ जाय पावार लानानै सोलिगासिनो दङ बै बिथांमोनानो जोंखौ बेफोरबायदि फिदिंगासिनो दङ निश्चय NDB-आ बिटिआरनि थाखाय सोमावसाराखैमोन आरो गासै रायजो राजाफ्रा बिटिआरनि थाखाय जांख्रिखाङाखैमोन जोङो जांख्रिखांदोंमोन बर' हारिनि थाखाय बड'लेण्डनि थाखायसोमोन सा सोनाब सानजा खोला सिमाखौ लानानैसो जोंहा सोमावसारदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव ना सिमायानो गद ना बले बबेबा बड'लेण्डजों समानखौनो जोङो गुवारै मोनफुंनो हाखो बिटिआरखौ जे बिनिबो जेबो थिरांथा गैया दासिमबो आरो जाय बिथांमोना हारिनि जानानै जिउ बावबोदोंमोन बिथांमोननि थाखाय मोननांगौ मोन्थाइखौबो एक्स ग्रेसियानि रांखौबो दासिमबो जेबो होनो हायाखै आरो बादबाखि जिथुनाखि जिउ बावबोदों हाथियार लानानै जोबथेसालियाव जोबजानानै दोनदों रन्जन दैमारि सारमोन एम बाथा सारमोन बिथांमोननि दासिमबो जेबो थिरांथा लायाखै माब्ला गगोन माब्ला गवा बिनि खोथाबो बुंनो हाया बा फोरमायनोबो हाया बेफोरनि सोमोन्दै जोङो भिडिअ लानानै फैयोब्ला जोंखौ कमेन्ट सेक्सननि गेजेरजों गोबां गाज्रि मोजां बाथ्रा बाहायहरो जाय हक
जोंहा गाज्रि बाथ्रा बुंनानै मोजां मोनग्राया गाज्रिखौनो बुंहरबाय थागोन मोजां बुंनानै मोजां मोनग्राया जोंहा मोजांखौनो बुंहरबाय थागोन अरायबो आरो आं बेखौसो बुङो गैयाब्लाबो आंजों 100आव 70%आनो मोजां मोनखायो जोंनि बुंनाय बाथ्राफोरखौ आरो जायफोर बिथांमोना गाज्रि मोनो बै बिथांमोना 30%ल'सो दङ बे 30%आ बबेनि ना बबे फुख्रिनि ना बेखौ जों मोजाङै मिथिखागौ बेखायनो जोङो गेजेरनि जानानै बाथ्रा बुङोब्ला जोङो सोरबा रुलिं सरकारखौ सोंखारियोब्ला बिसिनि बिखायाव थोंजोङै थिर गावनाय बायदि नांहैयो होननानै आं सानो बेखायनो बिथांमोना जिखि साना सानबाय थाथों बिथांमोना जायखि माथा मारिया मारिबाय थाथों जोंहा जोंनि बुंनांगौखौ बुंलांबाय थागोन आरो अराय सम जोङो हारिनि थाखाय जोङो खोथा बुंनो थाखाय खुगा बेखेवबाय थागोन आरो नाजाबायानो थागोन जोङो दा दिनै आङो नोंथांमोनखौ आसा खालामहरबाय जोबजासिम बे भिडिअखौ नायदों होननानै आङो बेखौनो बुंनानै नोंथांमोनखौ जोबोद साबायखर जासिहरो आरो बेजों लोगोसे आं दिनै भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनाय जाबाय जय हिन्द बर' हारि